godan laga bidaय होदों हामबायनाय थाबाय सिस्टार रश्मि इसमाइल बे समावहाय जोंनि गेजेरावहाय हौवा गोदानजों हांख्रायना लाबोजानाय जोंनि जि गस्पेल सिंगार ब्रादार नबजितनो आं बे समखौ होबाय बिथाङा बे समाव रोजाबनायफोरजों आरोबाव बे हाबाखौ समायहोनो हागोन बिमा बिफानि थाखाय गोब्राब जायो बिसाजोखौ मालायनि न'आव गालांनो मानोना अननायजों थाङो दावदै बादि हाबा जासि सोरबाखौ जोथोन लायै नाथाय बेखौनो सानसे गुबुन सासे हौवानो गालांनांगौ जायो गुबुननि हिनजाव गोदाननि बिनानाव गोसो